खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 1 जुन 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनैनि साना मोजां जागोन। फालांगिनि बिथिङाव जाफुंसार जानायनि खाबु दं। फालांगियाव मोजां मुलाम्फा जागोन, थेवब्लाबो गोबां खामानि जागोन, नाथाय नोंथाङा खामानियाव जाफुंसार जागोन। नखरनि आबहावाया नोंथांनि थाखाय मोजां जागोन आरो नोंथाङा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों खुसिजों सम हगारगोन। नखर आरो लोगोफोरजों दावबायनायनिबो जाथावना दं। नाङै रां आरो खरसानि बांसिन जागोन। रागा आरो बिबुंथिखौ दबथायनांगोन, नङाब्ला गाज्रि थासारिफोर सोमजिनो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। वृषभ राशि। दिनैनि साना सरासनस्रा जागोन। फालांगिया गेजेर थागोन। रांनि बेलायाव रावजोंबो मोगा-मोगि जानाङा। जायखिजाया दावराव-दावसियाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव था। गोसोखौ ज' खालामनो नाजा। दिनै नोंथाङा खरसानि सायाव सांग्रां जानांगोन। आंगोफोरनि आखुनि थाखाय गोसोआ दुखु जानो हागौ। सानजौफुनि उनाव नोंनि सावस्रिया साबसिन जागोन। नोंथाङा गोसोआरि महरै सावस्रिबो मोनगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय अनथोब मोनगोन। दिनै खुसियाबो नखरनि सोद्रोमाफोरजों मोजां जागोन। इसोरारि गोसो जानायफोरखौबो जोथोन लानाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मिथुन राशि। दिनैनि साना गलाय-गथाय जागोन। फालांगियारि हाबाफोराव जेंना जानो हागौ, नाथाय गोब्राब नाजानाया खामानियाव जाफुंसार जागोन आरो राङारि मुलाम्फानि थासारि फैगोन। खामानि मावथायाव बांद्राय खामानि मावनाया नोंखौ देहायारि आरो गोसोआरि महरै मेंनाय मोनहोनो हागौ। रागाखौ दबथायनांगौ आरो बिबुंथिखौ दबथायनांगौ। नखरारि आबहावाया नोंथांनि थाखाय मोजां जागोन, नाथाय गोसोआव लाखि दि नोंथांनि बाथ्राफोरजों रावबो दुखु मोना। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कर्क राशि। दिनैनि साना गलाय-गथाय जागोन। फालांगिया मोजाङै मावफुंगोन आरो बे आयदायाव जाफुंसारगोन। जुदियावबो खामानिनि बाहागोआ गोबां जागोन आरो सानखौ हाखु-दाखु बारहोनाय जागोन, नाथाय खामानियाव जाफुंसारनायनि जाहोनाव मुलाम्फानि थासारि फैगोन। नोंथाङा देहायारि मेंनाय मोनगोन। नोंथाङा माबा मोनसे जुनिया खालामनांगौ जानो हागौ। दाहार लानायनिफ्राय गोजानाव था। सावस्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा जानो हागौ। नखरनि आबहावाया मोजां जागोन आरो नखरनि सोद्रोमाफोरा आबुं हेफाजाब मोनगोन। दावबायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। सिंह राशि। दिनैनि साना सरासनस्रा जागोन। फालांगियाव फिसा-फिसा जेंनाफोर जानो हागौ। खामानियाव मिजिंथिजानाय जाफुंसारनाय गैयैनि थाखाय गोसोआ जिरायनाय गैयै जानानै थागोन। गावनि रागाखौ दबथाय आरो गावनि बिबुंथिखौ सामलाय, नङाब्ला नोंथाङा बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैनो हागौ। रांनि लेनदेन आरो बिजिरसालिनि खामानिनिफ्राय गोजानाव थानांगोन। नखरनि आबहावाया मोजां जागोन आरो नखरनि सोद्रोमाफोरनि मदद थागोन, नाथाय बेले-बेजेनि जाथावनाबो थागोन। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कन्या राशि। दिनैनि साना मोजां जागोन। बे आयदायाव खामानिया बांद्राय जागोन, नाथाय नोंथांनि नाजानायजों नोंथाङा नोंथांनि खामानियाव जाफुंसार जानो हागोन। फालांगिया मोजाङै मावगोन आरो मुलाम्फानि जाथावना थागोन। नखरारि आबहावाया मोजां जागोन, नाथाय नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव गावजों-गाव गोरोबलायनाय लाखिगोन। नोंथाङा गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनो हायो, जाय मुलाम्फा गोनां जागोन। फालांगियारि दावबायनायाव थांनायनि खाबु थागोन।
नोंथाङा मानि थाखाय जिंगासिनो हागौ? गावनि आदारखौ जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों मैनि गाब। तुला राशि। दिनैनि साना मोजां जागोन। ग्रहफोर आरो नक्षत्रफोरनि थाथाया नोंथांनि थाखाय साबजाथाव जागोन, जाय फालांगियाव मुलाम्फा आरो साख्रियाव दावगानाय लाबोगोन। नोंथाङा बे आयदायाव लोगोफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। खामानिया गोरलैयैनो जाफुंसारगोन आरो राङारि थासारिया गोख्रों जागोन। नाथाय थिरांथा लानाय समाव मोजाङै सानना ला आरो हायोब्ला रोंग'साफोरनि सुबुरुन ला। नखरनि आबहावाया मोजां जागोन आरो सानखौ नखरनि सोद्रोमाफोरजों गोजोनै बारहोनाय जागोन। सावस्रियाबो मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना मोजां जागोन। फालांगिया मोजाङै मावगोन, नाथाय खामानिनि बाहागोआ गोबांसिन जागोन। हाबाफोरनि जाफुंसारनायनि थाखाय नोंथाङा गोख्रोंसिन खामानि मावनांगोन आरो सानखौ खारनायाव बारहोनांगोन। नाथाय खामानिफोरा गोरलैयैनो आबुं जागोन आरो मुलाम्फानि थासारिया थाबाय थागोन। रागाखौ दबथायनो नांगोन। नखरारि आबहावाया नोंथांनि थाखाय मोजां जागोन आरो नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरनि आबुं हेफाजाब मोनगोन। सावस्रिनि बागै सांग्रां जानायनि गोनांथि दं। गारि सालायनाय समाव सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। धनु राशि। दिनैनि साना गलाय-गथाय जागोन। फालांगिया गेजेर थाखोनि जागोन आरो नोंथाङा खामानियाव मिजिंथिजानाय जाफुंसारनाय मोननाय नङा। साख्रियाव सोलायनायनि जाथावना थागोन। नखरनि आबहावाया मोजां जागोन आरो नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय मदद मोनगोन। नाथाय गोसोआव लाखि दि नोंथांनि बाथ्राफोरखौ रावबो दुखु मोना। सावस्रियाबो गाज्रि जानो हागौ। साननो गोनां थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां फोरमान जागोन। नोंथाङा सम्पथियाव रां थिसननायनि बाथ्रा साननो हायो। बेयो फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सम बायदि नुयो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों मैनि गाब। मकर राशि। दिनैनि साना सरासनस्रा जागोन। फालांगियाव राङारि मुलाम्फा जागोन आरो साख्रियाव दावगानाय जागोन आरो बैसोगोराफोरनि बोरजों खामानियाव जाफुंसार जागोन। हरखाबै राङारि मुलाम्फानि खाबुबो थागोन। नाथाय फालांगियारि थावनियाव मावख'आरिफोरनि थाखाय नोंथाङा दुखु मोननो हागौ। रांनि खरसायाबो बांद्राय जागोन, जाय रांखान्थियारि थासारिखौ लोरबां खालामनो हागौ। गथ'फोरा जिंगा सिगोन। नखराव बेले-बेजेनि जाथावना थागोन। सावस्रियाव माखासे जौगानाय गाहाय जानो हागौ। धोरोमारि दावबायनायखौ खुंनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम गोजा। कुम्भ राशि। दिनैनि साना गलाय-गथाय जागोन। बे फोथाराव बांद्राय खामानि थागोन, नाथाय नोंथांनि नाजानाय आरो गोब्राब नाजानायजों नोंथाङा नोंथांनि खामानियाव जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा बांसिन खारनांगोन, जायनि जाहोनाव नोंथाङा देहायारि आरो गोसोआरि महरै मेंनाय मोनगोन। नाङै खरसाफोरा बांनो हागौ। खुसि आरो खुसि नागिरनायाव रांखौ बाहायनाय जागोन। गावनि रागाखौ दबथाय आरो गावनि बिबुंथिखौ सामलाय, नङाब्ला नोंथाङा बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैनो हागौ। नखरनि आबहावाया मोजां जागोन। गावनि आदारखौ जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मीन राशि। दिनैनि साना मोजां जागोन। फालांगिया मोजाङै सोलिगोन आरो मुलाम्फानि थासारि जागोन। बे फोथाराव लोगोफोर आरो बाहागिफोरनि आबुं हेफाजाब थागोन, जाय खामानिखौ गोरलैयैनो फोजोबगोन। हरखाबै राङारि मुलाम्फाबो जानो हागौ। जुलि जानो लुबैनाय थागिबिफोरा जिउनि लोगोरि नागिरनो हागौ। नोंथाङा समाजारि हाबायाव सांग्राङै बाहागो लागोन, जाय समाजाव सनमानखौ बांहोगोन। नखरनि सोद्रोमाफोरजों गोजोनै सम बारहोगोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला आरो गावनि बिबुंथिखौ सामलाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।